आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघनि प्रेसिडेन्ट जानानै नोंथांमोन बयखौबो खुलुमो आरो जोंनि गासै ट्राइबेल बर' जाथि रायजो राजाफोरखौबो आं मान बावो। दिनै जों बेवहाय ज' जानायनि थांखियानो बेनो जोङो दाखालिसो एमपिनि थाखाय नमिनेसन होनाय स्पेसियेलि पृथ्वीराज देबनारायणनि एगेन्स्टै जोङो कमप्लेन होदों। बे कमप्लेनाव जोंजों लोगोसे दंफायो जनजाति ससाइटि मावजिनि वार्किं प्रेसिडेन्ट आरो बिथाङा बड'लेण्ड माबा सिनियर स्टुडेन्ट फरामनि जेनेरेल सेक्रेटारि जों बयबो ज' जानानै मावदों। बे होनाया आगाबसा जादों, बिथांमोना होजोबनो हादों। जोंनियाव होनायाव जोंनि एसे उन नांदों मोनसे खारनाव, बेयावबो जोङो होदों। आरो होनाय समाव बिथांमोना बे उकिला थाब खिथानायखाय बा डिसिआनो खिथानायखाय बे एफिडेभिट खालामनाय जादों। काउन्टार एफिडेभिट होनायाव बिथांमोना थाब एक्स जादों। जोंनिखौबो लादोंमोनब्लाबो बिथांमोनानो बुजायनायसै जे नोंथांनि जिनिसा रिसिभ जागोन थिगैनो, खिन्थु बे हाबनाय नङा कम्पिउटाराव आरो बेखौ डिसिआ रेसपन्स होनाय नङा आरो बे कम्पिउटाराव बेखौ नोंथांनिखौ डिसप्ले खालामनाय जानाय नङा। गतिके पृथ्वीराजनि एगेन्स्टै केस होनायाव बा अबजेक्सन होनायाव कमप्लेन होनायाव नोंथांमोननिखौ नागिरनानै रावबो मोननाय नङा। गतिके नोंथांमोना हायोबा ओरैबायदि खालाम, बे काउन्टार एफिडेभिट खालामनानै ओमफ्राय जों होनबाय दिनैनो लास्ट नङा, दिनै लास्ट डेट नङा, गाबोन लास्ट डेट। थ' बे नोंथांमोना 3 तानिखि आगोल होनो हायोब्ला बे जागोन होननायखाय जोङो 3 तानि आगोल हाबदोंमोन। नाथाय नमिनेसन होग्राफ्रा हाबखाजोबना थानायखाय जोंखौ डिसिआ नेथ'यै 3टा 10 हाबनो होदों आरो जोङो गथायना फैनो हादों। बेहायनो दंखाजोबोमोन गासिबो सिङाव डिसिफ्रा। बेहाय जोङो बे माबाखौ कमप्लेनखौ होना फैनो हाबाय। जोंनि कमप्लेनावथ' बिथां दावराव दैखोमाया ओरैबायदि बुंदों, बियो ट्राइबेल नङा, ट्राइबेलनि सार्टिफिकेट आरो मेच बे टाइटेल लागायना लादों, बे मेचआबो गैयामोन, गेजेर खन्द'आवसो सोनानै होनाय। स्पेसियेलि जोंनि बर' मानसिफ्रा सोना होनाय बायदि जादों। बहुद जायगायाव बेखौ वेलकाम खालामै बहुद जायगायाव बेखौ मान बावै बर'नि राजखुंगुर होननानै बुंनाय आरो, खिन्थु बे गावनि अरिजिनेलिटि जेबो माबायावनो राजखुंगुरखौ सोदोबानो गैया। बिफानि साख्रि मावनायनि माबाखौ सार्भिस माबाखौ नायबाय जोङो, बेवहायबो जाथि हिसाबै राजबंसि होननाय बुंथारो। बिफायानो राजबंसिफ्रा फिसालाया बोरैथो ट्राइबेल जायो, बंग'लनिफ्राय जादों। आरो एमअबिसिसो मानसि जाबाय बिफाया, जाथि हिसाबै राजबंसि आरो कास्ट हिसाबै एमअबिसि। गतिके बेयो ट्राइबेल नङा होननानै जोङो आरो माखासे डकुमेन्टखौ होदेरबावबाय। बिनि माबानाय सार्टिफिकेट फरायनाय एडमिट गासिबो बेवहायबो खुनु बिदि मेच होननाय टाइटेलानो बेजों लोगोआव गैया। गतिके जमाबन्दियावबो हा हुनि न'खरावबो नायबाय, बेहायबो गैया। गतिके गेजेरावसो लानानै बेयो ट्राइबेल होननानै बे सार्टिफिकेट लादों आरो ट्राइबेल सार्टिफिकेटखौ मोनदों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय कर्ट अफ केस होननानै मोननायसो बियो। कर्टआवबो बिदि डिसिखौ डाइरेक्ट होनाखैमोन, डिसिआ बेखौ परीक्षा खालामनानै नायनानै होनांगौसो होननाय दंमोन। ओमफ्राय ट्राइबेल संघनिफ्राय रिकमेन्ड लानानैसो होनांगौ होनदोंमोन, नाथाय ट्राइबेल संघनिफ्राय रिकमेन्ड लायालासे डाइरेक्ट डिसिनिफ्राय होनाय जादों। दा बेखौबो दाखालि बुंदों, नमिनेसन होनाय समावनो जोंनि राव बिसुं होयो होनबा बुंदों, बिथां डिसिआ चिरांनिफ्राय डिसिआ जुदि होदों होननानै बुङोब्ला सार्टिफिकेटखौ जोंहाथ' उपाय गैया, जों एक्सेप्ट खालामनांगोन। बाखि खामानिया नोंथांमोना खारनांगोन, गोलाव प्रसेस जानो हागौ, नोंथांमोना खारनांगोन। जोंबो बुजिखादों खारनांगोन, खारन बेहाथ' नंगौ नङा बेखौ नायनांगौ। गतिके नंगौ नालाय नंगौ, जोंनिफ्राय होदों होनब्लानो बिसोर नाजावनो बायध' जादों। हयथ' बिनि थाखायनो जों नाजावदोंबो जानो हागौ, खिन्थु जों बेखौ चेलेन्ज खालामनांगोन। दा जों मोनथाम माने दंखायो, संगठननिफ्राय दंखायो। जायोबा गुबुन संगठनफ्रा फैनानै बेखौ सापर्ट खालामगोन। नङैखौ नङै होननानै बयबो जुजिनायाव जों ज' जालायनानै मावोब्ला दिनै दावराव मोनहा जेरैबायदि खस्थ' खालामनानै मावबाय, 10 बोसोर जुजियै थैहां बर'हां दिनै बिसोर साक्सेस जाबाय। इसेबां रंजानांगौ रायजो राजाया, जों इसेबां रंजानायखौ नुवाखिसै। अब्लाबो बिथांमोनहा जय जानायाव जों दिनै संगठनफ्रा खुसि जादों। जायफ्रा जों लोब्बा लाखिनानै थांगासिनो दंमोन, जों खुसि जादों बे खोथायाव। आरो उनावबो जोङो बेफोरदि नैबे 3 4नि दंबावो, बेखौबो जोङो दा बावैनो चेक खालामना नायगोन, आरटि होना नायगोन मा टाइटेलजों। जोंथ' दास मोनदों, दासआथ' जोंनाव गैखायानो। बे कास्ट सार्टिफिकेटआव टाइटेलजों नङा, खिन्थु बिनि पुर्बपुरुषआ जुदि ट्राइबेलबाथ' ट्राइबेल होननानै जों मानिना लानांगोन। खिन्थु बिनि पुर्बपुरुषआनो ट्राइबेल नंखायाबा बे गेजेराव ट्राइबेल होननानै लाब्लाबो बे ग्रहनजोग्य जानाय नङा। जेरैहाय नबकुमार सरननियानि खेथ्र' जाबाय,
सरनिया ट्राइबेल नङा बिफाया ओमफ्राय बेनाबोथ' प्रिथिराजनाबोथ' बिफाया एखेबारे नंखाथारा राजबंसि होननानै माबाखाथारनाय सार्भिस माबायावनो बुकआवनो दङ ओमफ्राय ओबिसि एमओबिसि होननानै स्पष्ट दंखायो गतिके बे बबेनिफ्राय ट्राइबेल जानानै नों एमपि ट्राइबेल रिजार्भ खथायाव मारै एमपि जाहैनो हाखो बेखौ जोङो चेलेन्ज खालामथारनांगोन आरो जोंनि होनायाथ' ओमफ्राय हाबखाबायानो जोङो बेहाय जना थानाय समाय गैया आरो जोङो बे माखासे मानसिनि थाखाय जोङो नांगोन नंगौ सरनिया ट्राइबेल नङा बेवहाय आंबो साखि जानानै दङ जे जनुलाल सारा जेला केस होबावोमोन ट्राइबेल नङा होननानै मोनसे खर'आव जेनेबा साखि नांगौ जायो होनबा आंखौबो साखि हिसाबै लांदों बे आं ट्राइबेल संघ हिसाबै गसङामोन आं व्यक्ति हिसाबै थांगौमोन थारमाने ट्राइबेल संघआ एफिडेभिट होखाना दङ बेहाय जोंनिफ्रायनो बेखौ ट्राइबेल संघनिफ्रायनो कास्ट सार्टिफिकेट होनाय जादों होननानै गतिके आं बे डिस्ट्रिक्टआ सेन्ट्रेल एगेन्सि गसङोब्ला गाज्रि नुगोन होननानै आं थिग আছে ट्राइबेल संघआव आं डिस्ट्रिक्टआव दंब्लाबो आं नोंथांमोननो व्यक्ति हिसाबैसो गसंहैगोन होननानै नोंथांमोना मानिदों जायो जेबो खोथा गैया जोंनो साखिल' नांगौ बेबायदिबो जानानै दंखायोमोन आङो बे कयेकथा खामानिखौ बिथांमोनजों मावजाबनोबो सेस्था खालामदोंमोन जोंहा प्रेसिडेन्ट माबाया वर्किं प्रेसिडेन्ट साहबा कयेकथा खामानियाव जोंहा एसे बाधा थायो बिथांमोना मालाय स्वतन्त्र गावसोरनो मुलिनि जोंहा गोजौआव सेन्ट्रेल बडि दंखाय कयेकथा खोथाखौ सोंनांगौ बा पारमिसन लानांगौ बा मिथिहोनांगौ जायो ओंखायनो कयेकथा खोथायावबो बुंनायावबो बाधा दङ मावनायावबो एसे सिमाबद्ध थानाय बायदि जायो ओंखायनो जोङो हानायखिनिखौ जों ओरैहाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव थानानै सिं मावगोन ओमफ्राय दा जों बेखौ जेरै मावनानै आवगायनो हादों गुबुन समफ्रावबो जोङो ज' जानानै मावोब्ला जोंनि खामानिया जाफुंथारगोन होननानै जोङो सानो आरो खस्थ'खौ हदाय बिथा होननाया बिथांमोना नैबे बे गोदै फिथाइखौ मोनजाबाय बेसेबांबा खस्थ'यै औवा जराय जराय बे फिथाइ गोदै गोमोनखौ थुख्लायनानै दिनै बिथांमोना मोनजाबाय 10 बोसोर बेसेबां धैर्य हमनांगौ सोरजोंबा गाज्रि होनजाबाय सोरजोंबा थाखा जादों सोरजोंबा मा जादों सोरजोंबा मावाखिसै बिसोरो हरनि खामानिया सानसे जाया साननै जाया मास मोनसे 6 मास गाहामसो मोनबा हियारिं जायो बे 10 बोसोरनि उनाव बिथांमोना फलखौ भग खालामबाय आरो दाबो बिदिनो जानो हागौ खुनु आसरित नङा जोंहा फैगासिनो दं 25आवनो आरो 26आवनो बिटिसि इलेक्सन आरो स्टेट इलेक्सन बिनि थाखायबो जोङो नैबेफोरखौ दानिफ्राय होबथाखायाब्ला बै समाव ज्राव ज्राव रासिनसो जानो हागौ खारन बेवहाय जों बेखौ जुदि मावाबा जों लाइ होनाय जाखाबाय जों मिथिबाय दा जोंनि बर' केन्डिडेटआ साब्रैबा बिसोर साबा जानो नागिरो गतिके उननि इलेक्सनाव बिदि जानाय नङा बेखौ दा सान गतिके जोङो दिनै ज' जानानै बे खोथाखौनो रायजो राजानो मिथिहोनो लुबैदों जों दिनै सुरक्षा मन ट्राइबेल संघ आरो बड'लेण्ड सिनियर सिटिजेन फरामनि माबाफ्रा बिथाङाबो जेनेरेल सेक्रेटारि जोंजों लोगोसे दङ जों ज' खौसे मोनसे जानानै जों मिथियैखौ बिथांनि खिथानाय बिथां मिथियैखौ जों खिथायोबा जों ज' सानलायनानै बेबायदि खामानिखौ मावलांगोन आरो बे समाव रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होनांगोन खारन रांखावरिनि खोथा दं समायनि खोथा दं समाय मथे मावाब्ला बे खामानिया जाया समायजों होसोना मावनांगोन गतिके बेफोरबायदि अनेक खोथा दङ नोंथांमोननि अननाय हेफाजाब आरो बोरखौ नांथारगौ नोंथांमोना जुदि बोर हराब्ला नोंथांमोननि हेफाजाब होआब्ला अननाय होआब्ला जोंबो जुजिनानै जों हानाय नङा जोंनि आखायाव दा अस्त्र हिसाबै जोंहा गोबां डकुमेन्ट जोंनि आखायाव दङ जोंनि थाखाय बेनो अस्त्र जुद्धखौ नांनांगौबा गावहा थोजासे अस्त्र थाखानांगोन जों गाननांगोन आखाइ खराव लानांगोन बेबायदि अस्त्रआ जोंहा जोंनि वर्किं प्रेसिडेन्ट सुरक्षा मन्त्रिनि आखायाव दंखायो बेखौ लानानै जों देरहादोंबा बै माखासे मानसिफोरनि थाखायबो बे अस्त्रखौ बाहायनानै आरो गुबुन अस्त्र लादेरनानै जों आवगायलाङोब्ला जों देरहासार जाथारगोन जोंहा मोनसे बिसास फोथायनाय दङ गतिके जोङो रायजोनि अननाय हेफाजाब मोनबा बे खामानिखौ जय जाथारगोन जोंहा बिसास थानायखाय जों दिनै ज' जानानै गोसो मोनसे जानानै जों सानलाय हलाय ज' जानानै बे खामानिखौ मावदों जों जोंनि प्रेस मिटजों जोंनि खोथाफोरखौ जों साननायफोरखौ जों मिथियो बेखिनिखौ आङो दिनै बुंनानै फोजोबनाय जाबाय